माखासे मैगं-थाइगंआरि बेसादा दाउदै, दाउ आरो बोरमा बेदरनिख्रुइ बांसिन देहाखौ गोख्रोंसिन खालामो। जानाय लोगो-लोगो बै मैगं-थाइगंआरि बेसादा नोंथांखौ गोहोजों बुंफबहोगोन। सुलुंनि बादिब्ला देहानि थाखाय प्रटिनआ जोबोद गोनांथार। प्रटिन गोनां जाग्रा आदारखौ जाब्ला देहाया गोहो मोनो। बांसिन सुबुंफोरा प्रटिन आदारनि थाखाय दाउ, बोरमा बेदर आरो दाउदैफोर जायो। नोंथाङा मिथिगौ नामा माखासे मैगं-थाइगंआरि बेसादा दाउदै, दाउ आरो बोरमा बेदरनिख्रुइ देहाखौ बांसिन गोहो होयो? मिथिनो मोननाय बादिब्ला बांसिन सुबुंफोरा देहाखौ गोख्रों खालामनो थाखाय प्रटिन जानो सुबुरुन होयो। प्रटिननि थाखाय बांसिन सुबुंफोरा दाउ, बोरमा बेदर आरो दाउदैफोर जायो। खायफा सुबुंफोरा दाउ, बोरमा आरो दाउदैफोरखौ जानो हाया। बेबादि थासारियाव बैसोर सुबुंफोरा बैफोर मैगं-थाइगंखौ गावनि आदाराव सोफानो हागोन। बे मैगं-थाइगंफोराव दाउ बेदर आरो बोरमा बेदरनिख्रुइ बांसिन प्रटिन थायो आरो बेफोरो बाङाइसिन बेसेननिबो जायो। राजमा आरो सयाबिनाव प्रटिन थायो। प्रटिन आदारनि थाखाय नोंथाङा राजमा आरो सयाबिन जानो हागोन। जुदि नोंथाङा गाइखेर आरो पनिर जानो हाया, अब्ला नोंथाङा नोंथांनि जाग्रा आदाराव टफुखौ जानो हागोन। टफुखौ सयाबिन आरो दालिनिफ्राय बानायनाय जायो। टफुआव प्रटिननि बिबाङा गोबां थायो। प्रटिननि थाखाय सानफ्रोमबो टफु जानो हागोन। बादामाव प्रटिन थायो। बादाम जानाया देहायाव गाज्रि कलेस्ट्रलखौबो बाङाइ खालामो। गावनि सानफ्रोमबोनि जाग्रा आदाराव बादाम, पिकान नाट, अख्रोट बायदि बायदिफोरखौ जानो हागोन। किनुआया मोनसे गोजौ प्रटिन माइरं आरो किनुआखौ दलिया आरो खिचड़ी बानायनानै जानो हायो। किनुआ जानायाबो गोख्रै लिरथाय खमायनायाव मदद होयो। मैगं-थाइगं जाग्राफोरनि थाखाय प्रटिन आदारनि थाखाय किनुआया बयनिख्रुइबो साबसिन राहा। नोंथाङा रेलवे, आसाम पुलिस, बेंक, टेट बायदि सरकारि साख्रि मावनो गोसो दं नामा? एबा नोंथाङा बेफोर बायदि साख्रिनि थाखाय थियारि खालामगासिनो दं नामा? नोंथाङा रेलवे, आसाम पुलिस, बेंकिं, एसएससि, आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट, टेट बायदिनि आनजादखौ खनले होदोंब्लाबो जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा? जुदि नोंथाङा रेलवे, आसाम पुलिस, बेंकिं, एसएससि, आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट, टेट रिक्रुटमेन्ट आनजादनि थाखाय थियारि खालामगासिनो दङब्ला नोंथांनि थाखाय लानानै फैदों मोनसे मोजां रादाब। लास्ट ईयर से कोचिंग स्टार्ट किया, बट कोचिंग ज्वाइन करने के बाद ही मेरा एग्जाम क्लियर हुआ। तो मेरा इस साल 3 एग्जाम का प्री क्लियर हुआ, सीएचएसएल का प्री क्लियर हुआ, फिर आईपीएस पीओ का मेरा प्री क्लियर हुआ है और सीजीएल का भी मेरा प्री क्लियर हुआ है। तो अभी मैं मेंस का प्रिपरेशन कर रहा हूँ। क'क्राझार सहरनि आरएनबी रोड वार्ड नम्बर 6 साई बाबा मन्दिर एबा एयारटेल अफिसनि साखाथियाव दङ आईबीटी कचिं इनस्टिट्यूटआ। आईबीटी कचिं इनस्टिट्यूटआव बेंकिं, एसएससि, रेलवेज, डिफेन्स, टेट आरो गुबुन सरकारि साख्रिफोरनि आनजादनि कचिं होनाय जायो आरो बेनि मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दङ। आं नाजानाय मेथ्सफोराव उइकफोरमोन, ओमफ्राय दा बाहायनाया एसे गोख्रों जाबाय आरो बाहाय सीए क्लासबो जायो, माने सामफ्राम कारेन्ट एफेयारफोर जानाय, माब्लाबा जानाय, जिउमा जानाय बेखौ मोनगोन। ओमफ्राय रिजनिंफोर, इंग्लिश क्लास जाजोबो गासैबो। मेरा क्वांट में एक्चुअली खराब था, इसलिए मेरा ज़्यादातर एग्जाम में क्वालिफाई नहीं कर पा रहा था और कॉन्फिडेंट भी नहीं था। जब से मैंने ज्वाइन किया है तब से मैंने क्वांट पे एक्चुअली अभी मैं क्वांट पे अच्छा हूँ और कर भी पा रहा हूँ। तो अभी कॉन्फिडेंट भी हूँ और फैकल्टीज भी बहुत अच्छे हेल्प करते हैं बहुत। आईबीटी कचिं इनस्टिट्यूटआव मुं थिसननायनि गोबां मुलाम्फाफोरखौ नोंथाङा मोननो हागोन, जेरै ल' कोर्स फीस, स्पेशली डेली कारेन्ट अफेयर्स क्लासेस, लाइफटाइम मेंबरशिप कार्ड, weekly 5 to 6 days classes, comprehensive study materials, regular online and offline mock test, Make My Exam app, flexible class timings, doubt clearing session। बेफोर गासै सुबिदाफोरखौ नोंथाङा आईबीटी कचिं इनस्टिट्यूटआव मोननो हागोन। अब्ला थाबैनो मुं थिसनदो। आबुङै मिथिनो थाखाय 9387277188 एबा 9101325849 आव सोलोंनो हागोन।